खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननि सिगाङाव जासिहरग्रोनाय थाबाय। दायो आङो दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जादों बुंनांगौ दंमोन गोसोनि बाथ्रा। खन्थाइखौ लिरदों मिस समायना ब्रह्म, डिस्ट्रिक्ट क'क्राझार जिल्ला, भिलेज बेलगुरि। खन्थाइखौ फरायदों आं नबज्योति नार्जारि, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ सारियालि, भिलेज लखिपुर। बुंनांगौ दंमोन नोंनि सिगाङाव फंनैसो गोसोनि बाथ्रा। गनायगोन ना नों आंनि बाथ्राखौ? गोसोआ सानो नोंजों गोरबोनि गोबां बाथ्रा रायज्लायनो होनना। नाथाय फोरमायनो बहा आंनि गोरबोआलाय। गोसोनि बाथ्राखौ फोरमायनो सानब्लाबो फोरमायनो हाया। बिखाया गावो खुगाया गेवा, सान हर सानसै आं माब्ला फोरमायनो हागोन बे आंनि गोसोनि बाथ्राखौ नोंनि सिगाङाव। आंनि गोसोनि गासै अननायखौनो लुफावना होदोंमोन आं नोंनो। नों नाथाय नोंनि बुजियासै आंनि अननाय होनायखौ। नोंखौ फोथायना नोंनि गासै रावफोरखौनो सैथो सानदोंमोन आं। नाथाय नोंदि आंखौ थगायफिनबाय। गाब होनोब्ला महर गैयैयाबो सोलायखायो। नाथाय महर होनो थाखाय महरगिरि आं नङा। माब्लाबा सानफेरदोंमोन नों आंनि फारसे? माब्लाबा सानफेरदोंमोन नों आंखौ? माब्लाबा सानफेरदोंमोन नों आंखौ जिउनि लोगोरि? माब्लाबा सिमां सुजुदोंमोन नों आंखौ लानानै? होगोन ना नों आंनो फिननाय? गावखौनो जाम्बि जानाय बायदि मोनो आं सानै सानैनो। नों थगायबोनाय बै समखौ गोसोखाङोब्ला गावखौनो गाव बावगोमालाङो आं। गोसोनि बुंनांगौ रावफोराबो गोसोआवनो गोमालांफिनजोबो। एसेनोसै। खन्थाइखौ मोजां मोनदोंबा अन्नानै शेयार खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आरो आंनि सं गोदानफ्राबो नोंथांमोननि सिगाङाव सिगां मोनहैग्रोयो। गोजोन्थों।